Halang ya. Oh, dia ada. Mama जानानै अन्थाइ जाजाबाय थायो बेलाय आंनिया सोनोग्राफि खालामदों मेट्रिक फाइनाल होदों गथ'फ्रा ओरै गार्लस स्कुल मेट्रिक फाइनाल जागासिनो दङ दायो आब'खौ सिटि क्लिनिकआव लानानै फैदों आब'आ अपारेसन जासिगोन दायो एक्सरे खालामनो नागिरदों ब्लाड टेस्ट खालामनो नागिरदों नायनोसै मा मा बेमार मोनबावो आब'आहाय गल ब्लाडारावहाय अन्थाइ जादोंमोन किडनियावबो जादोंमोन अपारेसन खालामखांबायमोन एमआरएमआव दायो मोनफिनदों आरो दाखालि फल'आव नायजादोंमोन दा सिटि क्लिनिकआव एसे देखायबावनोसै होननानै लानानै फैनाय जादों आरो बेयावनो खाथियावनो माबानि सिभिल हस्पिटालनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि अपोजिटआवनो खाथियावनोखा सोनाबजों गोग्लैयो आरो नायलांबाय थानो बेनि आब'आ जोंना आब'आ बेनो सोनोग्राफि खालामसिगोन दा बे आब'नि फिसाजो